सासे मुस्लिम आइजोआ रामायण आयदायाव Ph.D खालामदों। बेखौ लानानै बयबो सोमोनांदों। रामायण आयदायाव Ph.D खालामनाय आइजोआनो जादों अनजुम आरा। राजस्थान उदयपुरनि थागिबि। थारैनो धोरोमनि सायाव गावजों गाव एना एनि गैलायैखौ फोरमान खालामदों बे आइजोआ। अनजुम आराया संस्कृत आयदाखौ लानानै R.Ph.D आनजादाव उथ्रिनानै 20 पजिशनाव मोननो हादों। अनजुम आरायानो संस्कृत आयदायाव राजस्थाननिफ्राय गिबि खेब Ph.D खालामनाय आइजो। अनजुम आराया राजकीय शास्त्री संस्कृत महाविद्यालया फरायसालिनि बारग' फरायसामोन। बेजों लोगोसे अनजु आरानि साथाम बिनानावफोराबो संस्कृत आयदाखौनो लानानै फरायगासिनो। राजस्थाननि उदयपुराव अनजुम आरानि बे जाफुंसारनायखौ लानानै ओनसोल नाङैनो बयबो सोमोनांदों। बे खौराङा भारतनि गुबुन गुबुन खौरां बिजोङाव गिदिर ब्रेकिं जानायखौ नुनो मोन्दों। सासे मुस्लिम आइजोआ रामायण आयदायाव Ph.D खालामदों। बेखौ लानानै बयबो सोमोनांदों। रामायण आयदायाव Ph.D खालामनाय आइजोआनो जादों अनजुम आरा। राजस्थान उदयपुरनि थागिबि। थारैनो धोरोमनि सायाव गावजों गाव एना एनि गैलायैखौ फोरमान खालामदों बे आइजोआ। अनजुम आराया संस्कृत आयदाखौ लानानै R.Ph.D आनजादाव उथ्रिनानै 20 पजिशनाव मोननो हादों। अनजुम आरायानो संस्कृत आयदायाव राजस्थाननिफ्राय गिबि खेब Ph.D खालामनाय आइजो। अनजुम आराया राजकीय शास्त्री संस्कृत महाविद्यालया फरायसालिनि बारग' फरायसामोन। बेजों लोगोसे अनजु आरानि साथाम बिनानावफोराबो संस्कृत आयदाखौनो लानानै फरायगासिनो। राजस्थाननि उदयपुराव अनजुम आरानि बे जाफुंसारनायखौ लानानै ओनसोल नाङैनो बयबो सोमोनांदों। बे खौराङा भारतनि गुबुन गुबुन खौरां बिजोङाव गिदिर ब्रेकिं जानायखौ नुनो मोन्दों। फै बयबो फै। जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारीमोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।